सोरबा गोदान मानसि लोगो मोनोब्ला आं बे ट्राइबनिफ्राय फैनाय आं बे जायगानिफ्राय फैनाय होनोब्ला बिसोरो एसे गिनाय मोनो मानोबा जोंखौ एरा खालामो जोंनि ट्राइबखौ लानानै दासिमबो मानसिफ्रा बेबायदि सानो एन्ड बाहेराव जों दायो बबेनि होननानै बुङोब्ला जोंनि जायगाखौनो खोन्थानानै लानो हाया दासिमबो माने आं बर'लेण्डनि आं बर'लेण्ड होनबानो बयबो मिथिजोबनाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना आदाजन कार्जिनि मोनसे पस्ट फोसावनाय नुदों जानांगौ जेराव सासे मानसिया जोंनि बर' हारिखौ माने उदखारि होननानै बुंदों थ' बेयो जोबोद दुखुनांथावना बाथ्रा आरो बेखौ नैबे रमनि राव नामा होननाय सासे मानसिया बुंदों आरोना थ' आरो बेनि सायाव ट्रिप्रि आब' बिथाङाबो माने गावनि जिउआव जानाय जाथाय लोगोसे जोंनि बर' हारिखौ बायजोआव थांब्लाथाय माबायदि नोजोरजों नायो माबायदि खालामो बेनि सायाव बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों थ' बिथाङा नैबे मोनसे पस्टनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै खोनासंनानै नायदो जोंनि बर' हारिखौ दिनैसिमबो गुबुन हारिया माबायदि मेगनजों नायो नोंथांमोना बिथांनि बुंनाय रावखौ खोनाब्लानो माने बुजिना मोनगोन दिनै आङो नैबे कमेन्टखौ नुग्रोबाय आरोना सिखारग्रानो स' आं बेनि सायाव आंजों जानाय मोनसे जाथायखौ आंजों जानाय मोनसे इन्सिडेन्टखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरो आंजोंल' नङा बहुत मानसिजोंनो जायोबो जानो हागौ बाट आंनि गोसोआव बे कमेन्टखौ नुखांनायनि उनाव ओरैबायदि अर जोंब्लावबाय थाबाय माने आं लाखिनो हाला बे बाथ्राखौ आं खोन्थानोसै माने आं थायो दा हाजबेन्डजों बायजोआव थ' आंनि हिन्दीयाबो सिगां एथबां मोजां नङामोन लासै आं न'आवनो रायज्लायनो प्रेक्टिस खालामबाय थायो दाथ' सोलोंबाय थायो एसे साबसिनावबो जाबोबाय ओमफ्रायो बे कमेन्टखौ नुखांनायनि उनाव आं रागाबो जोंनो ओंखारदों दुखुबो मोनदों बाट बिदिबो सानदों आरोना ओमफ्राय आंजों जानाय जाथायखौ खोन्थानोसै आं जेब्ला आं प्रेगनेन्टमोन अब्ला फार्स्ट टाइम आङो डक्टरनियाव थांदों जों जाय एरियायाव थायो बे एरियानि साबसिन जाय डक्टर बे डक्टरनियाव थांदों आरो जोङो ओमफ्राय थांनानै दाना बिब्दिनो रायज्लायबाय बबेनि आरो बेथ' फार्स्टआव आंखौ मणिपुरनि सानदोंमोन मानो होनोब्ला मणिपुरिफोर बेयाव गोबां दङ थ' मणिपुरनि साननानै बे आंजों इंलिसनि रायज्लायदोंमोन बाट उनाव बिदिनो अबेनि आरिनि होननानै सोंबाय खोन्थाबाय आं आसामनि थ' उनाव दाना आसामनि नालाय मा ट्राइब एसामिस आसामनि एसामिस जाबाय नङा आं एसामिस नङा आं बर' नोंसोर बेयाव माबोरै थायो दा मोजाङैनो दङथ' गिथावना नङाथ' जायगाया माने होनबाय माने बेथ' एसे टेररिस्ट जायगा ना होनबाय माने आं बे समाव एसे सानहाबनांगौ लागा जाबाय आरो माब्ला ओमफ्राय जोंनि जायगानि बारै गुबुनफ्रा मा सानो मा मिथियो जोंनि जायगानि बारै जोंनि ट्राइबखौ लानानै गुबुनफ्रा मा सानो जोंनि सायाव जोंखौ सोरबा सिगांजों नुयोब्ला साखाथियाव नुयोब्ला जोंखौ मा सानो आं नैबे ट्राइबनिफ्राय बिलंस खालामो होननानै बुङोबा नैबे ट्राइबनि आङो बे ट्राइबनि मानसि आङो होनोब्ला बे आंनि साखाथियाव थानाय मानसिया आंखौ मा सानो बेखौ कुइसनखौ खोनानानै आं एसे गिनायबो मोनबाय माबा बोरैबाबो मोनबाय बेयावथ' जेबो गिनांगौ लागा गैया मेम जोंथ' फ्रिलि आरामनो थायो माने नोंसोरथ' बिराद माबा माबि डिमान्ड खालामबाय थायो मोनबाय ना मोनाखै बिदि होनबाय ओमफ्राय डिमान्डखौथ' खालामदोंमोन जोङो बर'लेण्डनि डिमान्ड खालामदों बेथ' सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो बिदिनो माबा रायज्लायबाय आरो ओमफ्राय आं एसे रागाबो जोंनो ओंखारबाय माबा आंथ' नोंजों पेसेन्ट हिसाबै जानोसो फैदों बेफोरखौ मानो रायज्लायखो सानबाय आं दाना बेजों नायजाला नामा आङो डाक्टारखौनो सोलायनोसै नामा बेबारनिफ्राय खिन्थु आं बेनाव फैथारला दे बिदि सानबाय आरो बाट क्लियार खालामना होनाया मोजां सानबाय थ' बुंबाय आङो सिगाङाव दङमोन जोङो डिमान्ड खालामदोंमोन बड'लेण्डनि मानो होनोबा जोंहाबो मोन्थाय दङ माबा मोनसे डिमान्ड खालामदोंबा निस्सय बेनि सिङाव बेनि आन्दोआव माबा मोनसे थानो हागौ बेनिखायनो सोरथ' खालामदों ओमफ्राय दा आं सानबाय आरो जोंखौ मानसिफ्रा दासिमबो बेबायदिनो सानो
बियो हय निस्सय गोरोन्थियावनो बुंफ्लांबायबो जानो हागौ बाट जोंनि ट्राइबखौ लानानै दासिमबो मानसिफ्रा बेबायदि सानो एन्ड बाहेराव जों दायो बबेनि होननानै बुङोब्ला जोंनि जायगाखौनो खोन्थानानै लानो हाया दासिमबो माने आं बर'लेण्डनि आं बर'लेण्ड होनबानो बयबो मिथिजोबनाय फार्स्टआव बबेनि होननानै सोंग्रोगोन आसामनि एसामिस एसामिस आंखौ एसामिस फोरोंदे आंखौ बिहु मोसानो फोरोंदे होनगोन आंथ' रोङा आंथ' बिहु मोसानो रोङा आंथ' एसामिस रायज्लायनो रोङा होमबा नों आसामनि नङा बेबायदि जायो आरो ओमफ्राय माने आंजों जानाय इनसिडेन्ट बियो माने आं बाराबो रोंखाया नालाय एसामिसफोरखौबो ओमफ्राय आंनि लोगोफ्रा आंखौ बिहु मोसानो फोरोंनो थिनबाय थायो दा आं मा फोरोंगोन ओमफ्राय आं दा बागुरुम्बाखौ खोन्थायो आरो बे जोंनि ट्राइबनि होननानै बांसिन आंनि लोगोफ्रा मोनथिबाय बाट दासिमबो आं सोरबा गोदान मानसि लोगो मोनोब्ला आं बे ट्राइबनिफ्राय फैनाय आं बे जायगानिफ्राय फैनाय होनोब्ला बिसोरो एसे गिनाय मोनो मानोबा जोंखौ एरा खालामो एरा माने सैया ना मा होननांगौ बिदिखौ ओरै एसे खना खनाजों ओरै नायनाया बेबायदि खालामो ओमफ्राय माबोरै क्लियार जागोन बे बुस्थुआ आं मा होननानै मानसिफोरनो आंनि लोगोफोरनो सोरबा गोदान मानसि लोगो मोननायफोरखौ बाहेरायाव लोगो मोननायफोरखौ लोगो मोनोब्ला मा होननानै खोन्थायोब्ला मोजां जागोन एसे कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना बे कमेन्टखौ नुनानै आं बिराद दुखु मोनदों गिनाय मोनदों जोंनि इयुनखौ गिहरदों आं रागाबो जोंदों आं बाट रागाजों लानाय डिसिसनफ्रा मोजां जाया नङाना माने थानो हाथारैनि बुंबाय आङो दा एसे स्रां मोनबाय आरो आङो दा बुंनायखाय स्रां मोनबाय आङो जायखिजाया नोंथांमोना आंनो खोन्थाहरदो बेबायदि माब्लाबा बुंजायोब्ला माब्लाबा सोंजायोब्ला मा होननानै एन्सार होनाया मोजां